कालार खारजोब्बाय नै दसेनो मा जायो नामखौ नायालाबानो जाबाय नै। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआ एसे ब्लग टाइप बायदि जागोन। जोंनि बे हारियाना रायजोनि पालवाराव मोनसे गिथाव बाथाव जाथाया जादों। जुलिनि समाव हिन्जाव गोदाननि न'खरनिफ्राय हौवा गोदाननि न'खरनि मानसिफोरा 12 लाख रां एल्ट' गारि आरो सना रुपा मोनखादोंमोन। नाथाय जुलिनि उनावबो हिन्जावनि न'खरनिफ्राय आरो फिसायनि न'खरनि मानसिफोरा हिन्जावनि न'खरनिफ्राय रां दाबि खालामबावदोंमोन, धोन सम्पति दाबि खालामबावदोंमोन। बेनिखायनो बे आइजोआ गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। रां दाबिनायजों लोगोसे बे आइजोआ फिसाजो गथ' जोनोम होदोंमोन। बे फिसाजो गथ' जोनोम होनायनि थाखायनो हौवानि न'खरनि मानसिफोरा सानफ्रामबो इनाय खालामबाय थायोमोन। दा बेनि जाउनावनो आइजोआ दौ लोंलानानै गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय निसा आरो जायबा दुथां फिसाय बेखौ पुलिसा उनाव एरेस्ट खालामदों। फोथैनाय फिसायनि मुङा जाबाय हारकेसजों आरो निसाजों थांनाय 2018 मायथाइयावनो जुलि जादोंमोन। नाथाय जुलि जाखांनायनि उननिफ्रायनो इनाय खालामबोगासिनो दंमोन आरो जेब्लाहाय फिसाजो गथ' जोनोम जादों बेनि उननिफ्राय सानफ्रामबो खानाय साबलाय रायलाय बुलाय बिदि खालामगासिनो दंमोन। उनावहाय सहायनो हायियाव बे निसाया बे जाथायखौ खालामदों। दा बे जाथायनि दायनिगिरि हारकेसखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो बे जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरगासिनो दङ। मोनखादोंमोन, जुलिनि समाव मोनखादोंमोन, एल्ट' गारि मोनदोंमोन आरो 12 लाख रांबो मोनदोंमोन, लोगोसे सना रुपा बेखौथ' बुंनांला, बेबायदि मोनखादोंमोन। बेबायदि मोनसेयावबो बे लुफिया फिसाया बे जाथायखौ खालामदोंमोन। गोरोंद्रायनानै गाला जोब्बाय, बांद्राय गोरों देखायनाया सेस। नायदो नै गारिखौबो कालार खारजोब्बाय नै दसेनो मा जायो। डेमिखायसो डेमि कालारल' खारदों, बे जागोन र' जेबो नङा। ओरैबायदि जायगानि एफा गुवारखा, ओमफ्राय आं माने बेजों लांफ्लांनाय सेस जागोनलै। एसेयावबा गैलामोन, साखाखौ ओरै थिखांनासो बानायनांदों, नङाबा जालामोन। बुस्थुखौ आं ओरै लाबफ्लांदों नैजों, ओरै बाथौजों, नैबे बाथौजों ओरै मानानै फावसायनानै ओरै लाबफ्लांदों। नैजों लाबनानै ओरै हेफाजाब फैनाय मोनबाथाय जेबो जालामोन आरो नैखियाव अन्थाइ दंना, बे अन्थाइखौ गिदोंमोन आङो सेसलि। गोदान मानसिना बिदिनो जायो, उपाय गैया। जेबो जायैखायसो जायो, मानसि जानाय मोनबा गैलामोन। नामखौ नायालाबानो जाबाय नै, मालाबा लोगो मोनबाथाय। थागान्दा लाफा लाबाय, ओमफ्राय नैबे थासिमला, नैबे थासिमला लाफा थागान्दा, नै बेखौ लकेल दाउजों जानांगोन। नैबे आं गायनाय लिसु मोनजासिगोन, एबा फैगौ बोसोराव थायनो हागौ, नै गेदेर जाबायना। फांनै दं, फांनै। नैबेबो फांसे, बे नाथाय फिसाथार, बियो थायनाय नङा बायदि मोनदों आं बेखौ। एखे गायदोंमोन खिन्थु बे बारा देरनो रोङाखै।